ओमफ्राय मिआइदि फाताहानि नामजारि बायदि नों आंनि नामजारि होननाय बे ओंखारबाय नामा बेबो ओंखाराखै बे दोंनिया रेकर्डिंआव सोलिगासिनो स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनबो होबोबाय हिन्जावनि आमोलाव ओमफ्राय मोनसेया बेंगालर थांनांला रिसेन्टलि ओमफ्राय आं बेखौ दासो थाइसे आथोना सारेना सेंग्रा सिख्लानि बिसेस गथना दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों बिनि उनाव आंनो खनबाय आरोखि एयारटेल बडि स्प्रे फक या होननाया बेखौबो आं खनबाय आंनिनो लिरिक्स आं दाबो ओंखारथ'वाखै रिसेन्टलि आं मोनसे एलबाम नुदों आरो ना ब्रिजार भिउआ नोंथांमोना मिन्थिखाबाय दिनै फंबाया माबायदि बेसेबां टेलेन्टजों माने मा जाना फैदों ट्रेन्डिंआव बिथांनि मेथाइफ्रा सोलिगासिनो ओंखारदों आङो सर्ट मुभियाव एक्टिं खालामबाय मोननै मोनथामबो खालामबाय खिन्थु आङो स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन हिन्जावनि आमोलाव मोनसे ओमफ्राय बेंगालर थांनांला दाबो बे मोननैल' ओंखारजेनदों नैबे आर'ज गाबो जे बिथाङा उननि समाव बर'नि गेजेराव मस्ट पपुलार माने सिंगार जानो हाथों आच्चा आङो फंबायखौहाय मालाबा आङो बे स्टेजाव माने कमेडि जोंनि बर'फोरना इउटुबार होननायानो गैयामोन आरो दा ओंखायनो आंथ' अलमस्ट आं हायो आं थांगासिनो दङ देग्लायबो हाय भिउवार्स आं उमेश चन्द्र ब्रह्म क'क्राझारनिफ्राय होनदों नोंथांमोनहा नाय आरो लाइक खालाम आरो शेयार खालाम बिटिआर इम्प' स्टुडिअ'नि एरेन्ज खालामनाय प्रग्रामफोरखौ गोजोन्थों खुलुमबाय गाइस आं दिनैहाय फंबाय प्रेक्टिकेलनि न'आव दंफैसै आङो बिथांखौ दिनै नागिरै आङो दिनै लोगो मोनफैबाय मानोना नोंथांमोना बयबो नुखाबाय ससियेल मिडिया इउटुबाव फेसबुकाव नुजोबखाबाय जे मा बिथाङा दा फेमास जानानै दङ आरो बुहुत बिथाङा ओरैबायदि टप माखासे टप क्वालिटिनि गानफोरबो खननानै नोंथांमोना नुखाबाय दा बेनि गेजेराव आं दिनै मिथिनो लुबैदों आङो सिगाङावनो फंबायनिखौ बुंनो नागिरबाय बिटिआर इम्प' स्ट'रि चेनेलावहाय बे समाव आङो फंबायनिफ्राय आं मिथिनो लुबैदों फंबाया बबे समनिफ्रायहाय बे गान खननायखौ लाजेना ओरैनो न'आव खनलाबायबाय थाखायोमोन आरोखि स्कुल कलेज फरायफुनाय समाव ओमफ्राय थारमाने नोङो मा सारेगामा ना मा होनो बेखौ मेथाइ खननायावहाय बेखौ नोङो लाखादों नामा सिगाङाव लायाखै आं भकेल रोङा सारेगामा रोङा अब्ला नोंथाङा होमबालाय गासैबो जेनाखि मेथाइआवदि माखासे सुरफोर माबा थायो होनना बुङो मा होनना बुङो बेखौ आं गुवारै मिथिया होमबा नोंथाङा बै गासैबो सुरखौ माने हमनो हाजोबनानै खननो रोंखायो बेखौ माने आङो बर'निखौल' रोंगौ आरो जेनेबा जोंनि बर'नि माने बागुरुम्बा स्टाइल ओमफ्राय जेरै खेमथा जेनेबा बर'नि जेरै मेथाइफोर आं बेखौ रोंजोबो आरोखि गुबुनखौ खिन्थु आं दासिम नोंथाङा दोंबेसे नों गावनो लिरनाय गावनो खननाय मेथाइआ दासिमाव दोंबेसे जाखो आरो बिसिनि मेथाइफोरनि मुंखौ एसे बुंनानै होनो हागोन नामा नायगिरिफोरनो आंनि फार्स्ट मेथाइ लिरनाया जाहैबाय जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव जेनेबा बर' कालसाराव थाइसे आथोना सारेना औ बेबो आंनि मेथाइ खिन्थु आं खनाखै बुथुम नार्जारि ना माबा बे खनदों आरोखि थाइसे आथोना सारेना सेंग्रा सिख्लानि बे 2019आवनो ओंखारदों बे मेथाइआ ओमफ्राय बेनि उनाव सेकेन्ड टाइमाव आङो दोंसे मेथाइ हरबावदोंमोन दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों बेखौ हायेन ब्रह्म खनदों बेबो आंनिनो लिरिक्स टिउन उनाव बे थाइसे आथोनायाबो आंनिनो लिरिक्स टिउन आंनो लिरनाय दालमिया सिमेन्ट थाइसे आथोना बेनि उनाव आंनो खनबाय आरोखि एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि गोसोथोनायाव बेखौ खनबाय आङो हालदै सारनि जौगा फिल्म प्रडाक्सनाव ओंखारनाय बेनि उनाव इन्डिया का नाम्बार 1 बडि स्प्रे फक या होननाया बेखौबो आं खनबाय आंनिनो लिरिक्स आंनो खनबाय आंनो थिनहोनाय आरो बिनि उनाव दोंनैसो खनबावदोंमोन एसेबां माबा जायाखै आरो दा खनबावनो लागोन जे आलु बिगुर ओमफ्राय आलु बिगुरनिबो गान ओंखारदोंमोन बेबो आंनि ओमफ्राय बैसागु कामिं सुन सना बेबो आंनि बिटिआर इन्फ' स्टुडिअ' नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बेफोरबायदिनो अननाय आरो हेफाजाब होलांगोन होननानै मिजिंथियो आदाखौ आरो गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो जेन' बे बिटिआर इन्फ' स्टुडिअ'आबो गोजौ मोजां रेसपन्स मोननानै रायजोनि मोजां रेसपन्स मोननानै जेन' जौगालांनो हाबाय थानाय बायदि ओमफ्राय दा माखासे सोलिगासिनो दं रेकर्डिंआव दाबो ओंखारथ'वाखै
रिसेन्टलि आं मोनसे एलबाम नुदों आरो ना ब्रिजार अ लोङै बेबो लोङै ब्रिजार लोङै लोङै बियार लोंग्रा जाबाय बेबो आंनि बावदों आङो बेखौबो आंनो खनदों आंनिनो लिरिक्स टिउन आरो आङो मोननै बै दालमिया सिमेन्टखौ जाय हायेन ब्रह्मआ खनदोंमोन बेनो आङो दोंथाम गान हरदोंमोन गासै दोंनैया दाबो ओंखाराखै आं सानो रेकर्डिंआव दंगासिनो दंदां साख्रि गैयाब्लाबो दानि जुगाव रसा नांला साबसिडिनि माइरंजों जानो हाखायो होननाय आरोखि बे रेकर्डिंआव सोलिगासिनो दङ बियो ओमफ्राय मिआइडि फात्ता हानि नामजारि बायदि नों आंनि नामजारि होननाय बे ओंखारबाय नामा बेबो ओंखाराखै बे दोंनिया रेकर्डिंआव सोलिगासिनो दं दा बेनो खनगोन आरोखि हायेन ब्रह्मआनो बेनोनो हरदोंमोन आङो दाबो ओंखाराखै ओंखारनो हागौ बे बावैसो उनाव आं मा प्रब्लेम जादों बेखौ मिथियाखै दासिमबो ओंखाराखै आरोखि खिन्थु बेबो आंनि गान जुदि बे ओंखारहोआबा आं ओंखारहोनोसै आरोखि थारमाने आसरित आरोना नोंनि जेनाखि मेथाइफोर लिरनाय ओमफ्राय खननाय ओरैबायदि माबा जायो बिराद टप क्वालिटिनि जायो ओमफ्राय नोंनि गाराङा माने बिराद मोजां जायो आरो सुइट जाथारो गाराङा ओरैबायदि सुइट जायो ओमफ्राय होमबा दा नोंनि खनथारनाय मेथाइआ जाहैबाय स्प्रे एयारटेल भडाफन आलु बिगुर बायदि ओमफ्राय ब्रिजार लोङै लोङै ओमफ्राय बैसागु इज कामिं सुन सना दा नोंथाङा बेफोर मेथाइखौ खनबाय दा इयुनावहाय नोंना माबा मोनसे सिमां दङ नामा जे मेथाइ खनै माबा मोनसे जानायनि ना बिनि आलादा मोनसे दस्रा लामा लानायखौ आं मा होननानै खोन्थानो रोंबावनो माने आंनि जे माबाया सिंनि गाव नंखायामोन आरोखि जेब्लानाखि बे दालमिया सिमेन्टआ फुरा पपुलार जादों बयबो जोंनि रायजो राजाफ्रा अनसायदों बे समनिफ्रायसो आङो ओंखारनाय जादों आं माब्लाबाबो रेकर्डिं खालामफेराखै आं स्टेज प्रग्रामाव कमेडि खालामोमोन ओमफ्राय गान खनोमोन आरोखि ओरैनो खनलाबायोमोन खिन्थु आं भकेलबो लानाय नङा आङो खुनु माबा ट्रेनिं गैया आरोखि सिंगिं लाइनाव होमब्लाबो आं मखस्थ' खनो आइडियाजों खनो आरोखि बेनो स' बिउआ नोंथांमोना मिन्थिखाबाय जोंनि फंबाया माबायदि बेसेबां टेलेन्टजों मेथाइ खनो बिथाङा खुनु मोनसे क्लासिकेल लायाखै बियो खुनु माबा सुर सोलोंनाय मानाय बिनि जेबो लायाखै होननानै बुंदों थेवब्लाबो बियो गावनि माखासे सिंनि जेनाखि नाजानाय गावनि जेनाखि टेलेन्टजों बिथाङा दिनै जोंनि बर' माहारिनि गेजेराव दानि जे सोलिफु समाव बिथाङानो फुरा मस्ट माने मा जानानै फैदों ट्रेन्डिंआव बिथांनि मेथाइफ्रा सोलिगासिनो दं आरो ओरैबायदिखा गासैबो मेथाइफ्रानो माने खोनासंबानो मोदोमखौ माने दुंखांहोखायो आरो जायफोर माने मोसाग्रा आरो जाय यां जायफोर लाइमोनफोर ओरैबायदि मोनसे माबा खालामनानै होखायो आरो बे फंबायनि मेथाइफ्रा दा आं मोनथिबावनो लुबैदों मालाबा अबेबा आङो सर्ट मुभिफ्राव आं नोंथांखौ ओंखारनाय नुदों ओंखारदों आङो सर्ट मुभियाव एक्टिं खालामबाय मोननै मोनथामबो खालामबाय खिन्थु आङो स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनबो होबोबाय हिन्जावनि आमोलाव ओमफ्राय मोनसेया बेंगालर थांनांला रिसेन्टलि ओमफ्राय आं बेखौ दासो मावहांदों एबार मावबाय थागोन सर्ट फिल्मनि खामानिखौ स' नोंथांमोना मिथिखाबाय बिथाङा मेथाइआव खननायाव बिराद मोजां आरो दा सर्ट मुभिबो बिथाङा स्क्रिप्ट खालामो होननानै बुंदों आरो मथा मथि डाइरेक्सनबो होयो बिथाङा मोननैसो मा होनदोंमोन सर्ट मुभि हिन्जावनि आमोलाव मोनसे ओमफ्राय बेंगालर थांनांला दाबो बे मोननैल' ओंखारजेनदों नैबे मासाव दासो स्टार्टिं जागासिनो दं आरोखि माने हिन्जावनि आमोलाव होनदों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन इउटुबावहाय सार्च खालामनानै ओमफ्राय मोनसे जाहैबाय मा बेंगालराव थांनांला बे स्क्रिप्ट ओमफ्राय गावनि डाइरेक्सन नङा होमबा बिथांनिनो दा जोङो बिथांनिफ्राय गोबांथार बाथ्रा मिथिबाय निस्सय बिथां फंबाया उननि समाव आं मिजिंथिनो हायो आरो आं आफा इसोरनि सायाव आर'ज गाबो जे बिथाङा उननि समाव बर'नि गेजेराव मस्ट पपुलार माने सिंगार जानो हाथों आरो बिथांनि जेनोखि दा सर्ट मुभि स्क्रिप्ट लिरगासिनो दं बिथाङा जेन' बेबो उननि समावहाय मोजाङै जेन जौगासार जानो हादों गुबुन जेनोखि बर'फोरनि गेजेराव जेसेबांनाखि माने भिडिअ लिरग्राफोर दं बिनि गेजेराव बिथाङाबो सासे जाहैनो हाथों आं बेखौनो सानथ'लाय आच्छा आङो फंबायखौहाय मालाबा आङो बे स्टेजाव माने कमेडि माने एक्टिं खालामनाय नुनो मोनो दा बैफोर कमेडि एक्टिं खालामनायखौहाय फंबाया बबे समनिफ्राय सोलोंबोआ कमेडिखौथ' आङो आगोल उन्दैनिफ्रायनो खालामखायोमोन ओमफ्राय जेब्ला जों कमेडि खालामदोंना 2012 13 14 15 खालामनाय जादों आं कलेजाव जेब्ला फरायबाय थादोंमोन HSआव कलेजाव बे समाव इउटुबानो गैयामोन जोंनि बर'फोरना इउटुबार होननायानो गैयामोन आरो दा ओंखायनो आंनि बे कलेज प्रग्राम बहाबा गानाय प्रग्रामफ्रा सेबखांजाया ओमफ्राय दा आङो नै देग्लायनिफ्राय ओंखारफिननाय जाहैबाय आरोखि जुदि नोंथांखौ बबेबा बर'फोरनि माखासे प्रग्रामफ्राव गिदिर प्रग्रामफ्राव जुदि नोंखौ पारफरमेन्स खालामनो जुदि लेंहरबायोबा इनभाइट खालामबायोबा
नोंथाङा बे समाव थांनानै इनभाइट खालामहैनो हागोन ना हाया? औ आंथ' अलमस्ट आं हायो आं थांगासिनो दङ देग्लायबो गोबांथार बैसागुजों रंजाबाय रोजाबबाय कमेडि खालामबोबाय थांनो हायो तारमाने नोंथांनि रायलायनाय मानाय सुरखौनो एसे बोरैबा आलादा माने गोदै साइस खोनाखायो तारमाने ओरैबायदि ओंखायनो मेथाइआवबो ओरैबायदि जुद जायो स' जिखियानो जाया मानो नोंथांमोना मिथिखाबाय आङो फंबाय प्रेक्टिकेल बसुमतारीनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय बिथाङा बर'नि गेजेरावहाय जों नुनो थाङो जे मा बिथाङा खुनु क्लासिकेल लायाखै उइदाउट क्लासिकेल बिथाङा ओरैबायदि मोजां मोनसे मेथाइ खननो रोङो आरो दा बिथाङा माने स्क्रिप्टबो लिरो होननानै बुंदों बिथाङा लिरबाय लोगोसेनो नोंथांमोना जुदि प्रेक्टिकेल जुदि नार्जारिखौ सरि बसुमतारीखौ जुदि नोंथांमोना जुदि स्टेजाव पारफर्म खालामनो लेंहरनो जुदि गोसो जादोंबा नोंथांमोना लेंहरनो हागोन बिथाङाबो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव आरो गसाइगावनि साब डिभिजननि सिङाव थानाय जेनाखि मागथाइगाव बाजारनि साखाथियावनो बिथांनि न'आ जुदि नोंथांमोना जुदि बिखौ स्टेज प्रग्राम खालामनो जुदि लेंहरनो गोसोबा बिथाङा दहायनो बुंखाबाय थांनो हागोन आरो लेंहरनो हागोन स' बे समाव फंबाया जोंनो दसे सम होनायनि थाखाय आं बे समाव फंबायखौ खुलुमनानै साबायखर बावबाय थेंक इउ